जिसु ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय अनजाग्रा ख्रिस्ट प्रिय नोंथांमोन साफ्रोमखौबो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेनो जय मसीह होननानै बुंदों। आसा आरो मिजिंथिदों साफ्रोमबो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय दया अनुग्रह आशीर्बादखौ लानानै मोजाङैनो दङ होननानैहाय दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। जों गोबां समावहाय बाथ्रा बुंनो मोजां मोनो। जोंनि मेगननि नोजोराव जुदि बहाबा माबा मोनसे जाथाय जादोंब्ला जोङो गोबां बाथ्रा, मोजां बाथ्रा, गाज्रि बाथ्रा, गावनि खुगानिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ दहनो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो आं बेबायदि बाथ्रा लानानै फैदों। गोरोन्थि साजेसन होनायनि फिथाइ एबा गोरोन्थियै बोसोन होनायनि फिथाइ आङो नोंथांमोननो लानानै फैदों। जुदि जोङो जोंनि खुगानिफ्राय गुबुननो लागै गोरोन्थि बोसोन होयोब्ला, गोरोन्थि थुलुंगा होयोब्ला, गोरोन्थि साजेसन होयोब्ला बिनि फिथाइया मा जानो हागौ बिनि बिसय लानानै फैदों। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन बाथ्राखौ रोखायै बुजिहैनो हायो आरो बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थानो थाखाय अनजाग्रा प्रिय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो नोंथांमोननि मोनसे लाइक होनाया आंखौ गोबां मटिभेट खालामो। दा बेयावहाय अन्नानै लाइक बटनाव थुना होगोन आरो नोंथांमोननि बे लाइक बटनाव थुनाया आंखौ मटिभेट खालामनायजों लोगोसे आंनो नोंथांमोननो लागै गोदान गोदान भिडिअ लाबोनो गोबां गोसो जायो, गोबां थुलुंगानायखौ मोनो। बेयावहाय लाइक होनो दाबाव। दे अब्ला प्रियफोर, जोङो भिडिअखौ आग बारायलांदोनि। आं जाबाय पास्टर जेम्स लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोमाना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि गेजेरजों। नो ड्रामा, नो टेक, अनलि गड्स वर्ड्स। अनजाग्रा ख्रिस्ट प्रियफोर, जोङो गुबुननो लागै जिथु साजेसन होनाय, थुलुंगा होनाय, बोसोन होनाय, बे जाहैबाय बेबायदि बुस्थु जेरावहाय जोङो गावनि गोसोनिफ्राय फ्रियै बुंना होनो हायो जेबो बेसेन लायालाबानो। नाथाय सोरनिबा मोजां बोसोन होनाया, थुलुंगा होनाया, साजेसन होनाया सोरखौबा जुदि जौगाहोनो हायोब्ला, सोरखौबा जुदि देरहोनो हायोब्ला, गोरोन्थि बोसोन होनाय, गोरोन्थि सुबुरुन होनाय, गोरोन्थि साजेसन होनाया मानसिखौ नस्थ'बो खालामनो हागौ, फोजोबस्रांनोबो हागौ। दा बेयावखायनो साजेसन लाग्रा बेक्तिफोरा साजेसनखौ गोबां सिन्था भाबना खालामनानै सानै हयैहायसो नाजावनांगौ। दा बेबायदिनो जोङो गोथार शास्त्र, गोथार बाइबेलनिफ्राय बेबायदि गोबां मोजां जारिमिन एबा उदाहरनफोरखौ जोङो मोननो हायो। दा जोङो बाइबेलनिफ्राय बै उदाहरन एग्जाम्पल होनायफोरखौ जोङो नायदोनि। गियानजों बुंफबनानै थानाय राजा सल'मननि बिसाज्ला रहबियामा जेब्ला राजा जादोंमोन अब्लाना बै समावहाय रहबियामनि जिथु फोरजाफोर दङमोन, बै फोरजाफोरा फैनानै रहबियाम राजानियाव बेबायदि माखासे सोंलुफोरखौ सोंफैदोंमोन। बै समावहाय राजानि जि फोरजाफोर दङमोन, बै फोरजाफोरा रहबियामनियाव जि सोंलुखौ सोंदोंमोन, बे सोंलुनि फिननाया बै राजानियावबो गैयामोन। बेयावखाय बे राजाया सानथामनि सम लादों फिननाय होनो थाखाय। बै समावहाय राजाया गोबां गोनो गोथो जाबाय, राजाया गोबां उसाव बादाव जाबाय, मा खालामगोन, मा थागोन, बेबायदि जि सोंलुनि फिननायखौ बिथाङा गावनो होनो हायाखै। बेयावहाय सानथाम सम लादों आरो गोबां उसाव बादाव जादों। बिनि उनावहाय बियो सिन्था खालामबाय जे गावनि बिफा सल'मनजों लोगोसे माखासे गियानि मानसिफोर, सुबुरुन होनो हानाय, साजेसन होनो हानाय गोबां बेक्तिफोर, गिदिर गोलावफोर दङमोन, जायखौ जोङो दायो इन्टेलेक्सुवेल होननानै सोदोब बाहायनाय जायो। बेबायदि मानसिफोर दङमोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो राजा सल'मनाबो गोबां दावहाफोराव बिजय जानो हादोंमोन, देरहानो हादोंमोन बिथांमोननि सुबुरुन साजेसनखौ लानायनि गेजेरजों। दा बेबायदिनो रहबियाम राजायाबो सिन्था खालामबाय बिसोरनि गेजेरजों साजेसनखौ लानांगौ होननानैहाय। 1 राजा 12 बालाब 6 आरो 7 आङो फरायना होनो हास्थायदों। रेहब'आमआ बिफा सल'मननि परामर्श होग्रा गागिफोरजों सानज्लायबाय आरो बिसोरनियाव सोंबाय, बे रायतफोरनि थाखाय आङो मा बुंफिननो नांगौ? आंनो परामर्श होदो। गागिफ्रा बिखौ होनबाय, नोंहा रायतफोरखौ दाव खालामनो गोसो दङब्ला बिसोरनि खावलायनायखौ खोनासंनानै बिसोरनि सायाव गाहामखौ मावदो, अब्ला बिसोरो नोंनि लें जानानै लागारबो नोंखौ दाव खालामबाय थागोन। बे बाथ्राया जाहैबाय राजा सल'मनजों लोगोसे थानाय गागिफोर, इन्टेलेक्सुवेलफोर, गियानि बेक्तिफोर आरो बेनिनो बिसा सल'मननि बिसा रेहब'आमाबो बे गियानिफोरनियाव साला लादों, साजेसन लादों। आरो साजेसनावहाय मा होननानै बिसोर बुंदों? बिसोर बुंदों जाहैबाय
नों जुदि बिसोरखौ दाव खालामनो हास्थायदोंब्ला बिसोरखौ जुदि अरायनि मोननो हास्थायदोंब्ला नोङो बिसोरनि खावलायनायखौ खोनासंदो आरो खावलायनाय बायदिनो खामानिखौ मावनानै होदो होननानै बिसोरो परामर्श होनायसै रेहबियामनो। नाथाय राजाया बिसोरनि जि सुबुरन होनाय साजेसन होनाय बे साजेसनखौ लाया लाबानो गावजों लोगोसे देरबोनाय गावजों लोगोसे समानै लोगो जानाय माखासे लोगोफोरनियाव थांनानै रेहब'आम राजाया थुलुंगा लाहैदों, साजेसन लाहैदों आरो सोंलुखौ जिथु फोरजाफोरनि रिकुवेस्ट बे फोरजाफोरनि बुंनाय बाथ्रा बेखौ लोगोफोरनो खोन्थाहैदों जे खोथाया बेनोमोन जे जिथु फोरजाफोर दङमोन सल'मननि समाव सल'मना फोरजाफोरनो जि माखासे दायित्व खामानिफोर गिलिर बिबानफोर होदोंमोन बै गिलिर बिबाननिफ्राय बिसोरो रेहाय मोननो थाखाय रेहब'आम राजानियाव खावलायफैदोंमोन। जि बिफा सल'मना जि बिबानखौ होदोंमोन बिनिफ्राय रेहाय मोननो थाखाय बेबायदि खावलायफैदों होननानैहाय बियो गावनि लोगोफोरनो बुंहैबाय आरो लोगोफोरा बेनो थुलुंगा साजेसन होबाय जे बे जिथु गिलिर बिबान होनाय बे गिलिर बिबानखौ नोङो खम खालामनो नाङा। बे बाथ्राखौ रोखायै बुंदो, आङो खम खालामनाय नङा। आफानि समाव नोंसोरखौ साबुकजों बुनाय जायोमोन, नाथाय आङो बे समाव मोदाय खांख्राइ साबुकजों बुनाय जागोन होननानैसो फोरोंदो। आफानि समाव सल'मननि समावहाय जि बिबानफोर दङमोन बेनिख्रुइ आरोबाव गिलिर बिबानसो जासिनबावगोन होननानै रेहबियामनि लोगोफोरा बेबायदि सुबुरन एबा थुलुंगा साजेसनखौ होनायसै। थारैनो समफ्रा बारलांबाय आरो सानथामा जाबाय। सानथामनि उनावहाय जिथु फोरजाफोर दङमोन सम बायदि फोरजाफोरा फैबाय आरो खबर लाफैबाय। रेहब'आम राजायाबो जिरायबाय। बेनि उनावहाय रेहब'आम राजाया दरबाराव बुंनायसै बाथ्राखौ फोरजाफोरनो बुंनायसै। फोरजाफोरनि जिथु रिकुवेस्टमोन बे रिकुवेस्टनि सायाव बाथ्राखौ बुंनायसै जे जि राजा सल'मन आंनि आफाया नोंसोरनो जि गिलिर बिबानफोरखौ होदोंमोन बे गिलिर बिबानफोरखौ खम खालामनाय जानाय नङा। जि आफाया नोंसोरखौ साबुकजों बुयोमोन आङो खांख्राइ मोदाय साबुकजोंसो नोंसोरखौ बुनाय जागोन। देट मिन्स गोबांनिख्रुइ गोबांसिनसो जागोन, बारासिनसो जागोन होननानै जि लोगोफोरा साजेसन होदोंमोन, थुलुंगा होदोंमोन, बोसोन होदोंमोन बेखौनो रेहब'आम राजाया लानानै बुंबाय आरो जायखौ राजा सल'मनजों लोगोसे थानाय गियानि गुनि मानसिफोर दङमोन बिथांमोननि सुबुरन होनायखौ रेहब'आमआ लायाखसै। आरो बै समावहाय जि फोरजाफोर दङमोन फोरजाफोरा बिनि बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगोनो खौसे जानानै बै फोरजाफोरा बे रेहब'आमनिफ्राय गावनानै ओंखारलांनायसै। बे इजराइलारिफोरा रेहब'आमनिफ्राय गोजान जाजोबनायसै। अनजाथाव ख्रीष्ट प्रियफोर, बे जारिमिनखौ 1 राजानि 12 बालाब 1 सिरिनिफ्राय जेब्ला जोङो फरायगोन मोननो हागोन। दा बेयावहाय नोंथाङा गावबो फरायगोन अब्लाना गोबां थुलुंगा मोनगोन, गोबां गियान मोनगोन, गोबां आशीर्बाद मोननो हागोन। आंनि बुंनायनिख्रुइ नोंथाङा गावनो देहेन खालामदो। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव जाहैबाय मोननै रोखोमनि बोसोनखौ जोङो थोंजोङैनो नुनो मोनदों। रेहबियामनि लोगोफोरनि बोसोन होनाय, साजेसन होनाय आरो लोगोसेयैनो जि गियानि गुनि सल'मन राजाजों लोगोसे थानानै सल'मन राजाखौ गोबां दावहायाव देरहाहोनो हाग्रा बेबायदि सुबुरन साजेसन होग्रा बेक्तिफोरनि बुंनाय बाथ्रा। नाथाय जि रेहबियामआ जि बाथ्राखौ लानो नांगौमोन, जि बाथ्राखौ लायालाफानो नंखाय बाथ्रा, नंखाय साजेसन होनायखौ लानानै गावहा समयसा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। मानोना गासै इजराइल माहारिफोरानो रेहबियामजों थायाखसै। अनजाथाव ख्रीष्ट प्रियफोर, दिनै जोंबो सोरनि परामर्शखौ लागोन? दिनै जों सोरनि परामर्श बायदि सोलिदों? दिनै जोंनो परामर्श नांगोन। मानोना परामर्शआ मानसिखौ जौगाहोनो हायो, नाथाय नंखाय परामर्शआ मानसिखौ फोजोबस्रांनोबो हागौ। दा बेयावहाय जोङो सोरनि परामर्शखौ लागोन? अनजाथाव ख्रीष्ट प्रियफोर, दिनै जोंनि जिथु परामर्श लानाय बे परामर्श लानाया सैथो परामर्शखौ जों लानो नांगोन। आरो बे सैथो परामर्शआ सोरनिफ्राय फैयो? इसोरनिफ्राय फैयो। अनजाग्रा प्रियफोर, पबित्र आत्मा गोथार जिउनिफ्राय सैथो परामर्शआ फैयो। आरो बे सैथो परामर्शखौ जों बहानिफ्राय मोननो हागोन? बे परामर्शखौ जोङो मोनगोन जाय बेक्तिफ्रा दिनै जिसु ख्रीष्टखौ नाजावदों, जिसु ख्रीष्टखौ नाजावनानै जिसु ख्रीष्टनि बुंनाय बायदि बाथ्रा बायदि सोलिदों, बिसोरनिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो परामर्शफ्रा जोंनि थाखाय जोंनाय टर्च लाइटफोर बायदि
खोमसियाव सोरां होग्रा जागोन जोंनि थाखाय बे परामर्सआ। बेयावखायनो जाकबनि 3:7 सिरिया ओरैहाय बुंदों, नाथाय सोरगोनिफ्राय फैनाय गियाना सिगां गोगो, बिनि उनाव गोरोबज्लायनाय, रैसुमै हामजाज्लायनाय, अननायजों बुंफबनाय आरो बियो मोजां बिथाइ नुजाहोयो। बेयाव गोगो गोथो जानाय आरो दिन्थिफ्लानाय गैया। प्रेज द लर्ड। बे परामर्सखौ जोंनो नांगौ। बे मोजां परामर्सआ बहानिफ्राय फैयो? सोरगोनिफ्राय फैयो। बे गियाना सोरगोनिफ्राय फैयो आरो बे सोरगोनिफ्राय फैनायानो गोथार जिउ आरो बे गोथार जिउआनो जोंनो लागै मोजां परामर्सखौ होयो। दा अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बे बुहुमावहाय जोंनो लागै गोबां रोखोमनि परामर्स होग्रा व्यक्तिफोर दङ, मानसिफोर दङ, नाथाय जोङो साननानै नायनांगोन जोंनो इसोरा जिहेतु मोजां साननो हानाय गियानफोरखौ होदों, बबे परामर्सआ मोजां, बबे परामर्सआ मोजां नङा। जेरैहाय जेर'बियामा नंखाय परामर्सखौ लानानै गोरोन्थियाव गोग्लैदोंमोन, जोंबो जेन बेबायदि सोरनिबा होनाय नंखाय परामर्सखौ लानानै गोरोन्थियाव जेन दा गोग्लैथों। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बे बाइबेल बोसोनखौ गोसोआव लागोन, देहेन खालामगोन। दे अब्ला आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसेखौ सोलोंनो हादों होननानैहाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। जोबनायाव बयखौबो मोनसे लाइक होनो थाखाय खावलायदों, जेरावहाय नोंथांनि लाइकखौ नुयोब्ला आङो गोबां गोदान भिडिअ लाबोबाय थानो मटिभेट जायो। थेंक इउ, प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।